खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 1 आगस्ट शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि आंगोजों अनलायना थानो हागोन। सुखुनि सान। वृष राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ नोंथाङा मोनफुंनो हागौ। गोजोन सान। मिथुन राशि। हेफाजाब मोननायनि उनावबो नोंथाङा सोरनोबा साबायखर जासिनो बावनो हागौ। कर्कट राशि। नोंथाङा सोरबा सासे गाज्रि लोगोजों गाज्रि खामानियाव दावबायफानो हागौ। गिथावना सान। सिंह राशि। मोजां खामानि मावनायनि थाखाय नोंथाङा सोरनिफ्रायबा थुलुंगा मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। माबाफोर जेंनानि थाखाय नोंथांनि मुवा बेसादा खहा जानो हागौ। खहा गोनां सान। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानो हागौ। मुलाम्फा गोनां सान। वृश्चिक राशि। बायदि जेंनानि थाखाय नोंथांनि मावनो गोनां खामानिया गोग्लैसोना थानो हागौ। जेंना गोनां सान। धनु राशि। नोंथाङा दिनैनि सानाव गथ' एबा फिसा मोननो हागौ। सुखुनि सान। मकर राशि। नोंथाङा दिनैनि सानाव माबा मोनसे फिसा खामानि मोननो हागौ। गोजोन सान। कुम्भ राशि। माबा मोनसे गोरोन्थिनि जाहोनाव बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायलायनो हागौ। असान्ति सान। आरो मीन राशि। लामा हान्थिनायाव नोंथाङा बहाबाफोर सोगदावनो हागौ। मोजाङै हान्थिनाया गाहाम। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।